खुलुमबाय बे समाव बाथौ बिमुसुरा अरुणाचल इटानगरनि 2 जुलि निरिस्टआव दंफैयो आरो मोनसे एकुथि भाबै जों मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि बे इटानगरनि निरिस्ट 2 जुलि निरिस्ट जायगायाव दंफैयो आरो दिनै बिथांमोना फैनायनि गुबै जाहोना जाबाय फैगौ दुलाराय बाथौ गौथुमनि कार्बि आंलंआव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि जा आफाद एबा सावराय जथुमा लोगोसे फैबाय थानाय बाथौ गोथार साननि बेलायावहाय बिथांमोना माबोरैहाय बाथौ गोथार सानखौ खुंफुंनांगौ बा फैगौ कार्बि आंलं सेसनावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जा सावरायमा जथुम बेनि सायावबो एसे गुवारै बेखेवनो थाखाय लोगोसे लाइजाम होनो थाखाय बिथांमोना फैदों आरो लोगोसे जोंबो बाथौ बिमुसुरा फैनानै जों बे ओनसोलनि इटानगर ओनसोलनि 2 जुलि निरिस्ट ओनसोलनि जाय गोबां गोलाव समनिफ्रायनो बाथौ धोरोङारि जायफोर बिथांमोना बेहाय दङ बिथांमोननि दैदेनगिरि आफादगिरि दौरि आरो माइनाव बिथांमोना दङ जों बिथांमोनखौ आथिखालाव बे 2 जुलि निरिस्ट ओनसोलनि जा बाथौ दोरोङारि आसार खान्थिजों बाथौ थानसालि दङ बे थानसालि आफादनि आफादगिरि आरो दौरि माइनाव बिथांमोनाखौ जोङो माबोरै सोलिदों धोरोमारि बिथिङाव बे बेलायावहाय जों एसे मोगा-मोगि सानबाय गिबियाव नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय आंनि मुङानो जादों आरके बर' प्रतिकान्त बर' नोंथांनिया आंनि सानथिराम बसुमतारी जिहेतुकि नोंथाङा बे 2 जुलि निरिस्ट बाथौ थानसालिनि दौरि नङा होमबा आं देउरिमोन औ बे हिसाबै आथिखालाव बे 2 जुलि निरिस्ट ओनसोलनि बाथौ सामलाय आफादनि दौरि हिसाबै नोंथाङा दौरि जानो मोननानै बेनि सामलायनायनि सायाव नोंथाङा माबायदि धोरोङारि बिथिङाव बुंनो नागिरदों आं जिथुनिखि दा फैबाय थानाय फोरबोफोराव माने जिथु नीति दङ बे नीतिफोरखौ आं दासिमहालागै माने मोजाङैनो सामलायगासिनो दङ जेरै बैसागो फोरबो जेरै खाथि फोरबो जेरै मागो फोरबो बेफोरबायदि माने मोजाङै मोजां माने दासिमहालागै जोङो मोजाङै मोजां बे अरुणाचल हालामाव थानाय बर'फोरखौ माने दोंसे दोंनै माने देखायलांनो हादो आरो मावफुंजोबनो हादो माने जिहेतुके बे 2 जुलि निरिस्ट ओनसोलनि नायलोजाल' गंसेल' गोथार बाथौ थानसालि नोंथाङा दौरि नङा होमबा देउरि बे दौरि हिसाबै मोनफ्रोमबो मंगलबाराव बाथौनि दोरोङारि आसार खान्थि बायदि आर'ज खालामनाय जायो बे आर'जखौ नोंथांमोना बोरै सामलायनाय जायो जोङो दा इयाव सार्भिस हिसाबाव थानाय हिसाबै जोङो जिथु फुंबिलि समाव मावनांगौमोन बे फुंबिलि समाव मावनो गोनां हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हाया बिनि थाखाय जोङो मा खालामो जों जेब्ला मोनाबिलि जायो अब्ला जोङो दुगै लोबै बाथौसालियाव गोथार आलारि बाथि सावो आरो जिथुनिखि बाथौसालिनि नीति दङ नीतिफोरखौ जों मोजाङै आलो गोजोनै फोजोबस्राङो माने बे 2 जुलि निरिस्ट ओनसोलनि जिखिनि बाथौ नखरारि दङ बाथौ धोरोङारि नखरारि बेसेबांसि नखरारि आरो बेसेबांसि सुबुं दङ होननानै नोंथाङा मिथिगौ ओरैथ' बुंनो थाङोबा माने जोंनियाव दंनाय माने बर'फोराथ' गोबाङैनो दङ लेकिन गोबां बुंनानै फायदा गैया जोंनियाव गुसुङै बुंनांगोन जों 6-7 घरा माने गासै ज' जालायनानै जों बे थानसालि भितराव थानानै जोङो मेथाइ बा आर'ज बायदि मैयाखौ जों मावफुङो आरो नोंथाङा होनदों जे 6-7 घरा बे दोरोङारि बिथिङाव गौथुमनि जा आर'जनि हाबाफारि बेखौ मोजां रोखोमै सामलायो जों मोजाङै सामलायो साबायखर थाबाय नोंथांनिसिम बे समाव जिहेतुके जोंहा आफादगिरि दङ जों आफादगिरिखौ एसे लानो सानबाय नोंथांमोननि बे 2 जुलि निरिस्ट ओनसोलनि गोथार बाथौ थानसालि सामलाय आफादनि नोंथाङा आफादगिरि नङा होमबा बे हिसाबै बे 2 जुलि गोथार थानसालि सामलाय आफादनि सामलायनाय बेलायाव नोंथाङा गौथुमारि बेलायाव बा दोरोङारि बेलायाव माबायदि खोन्थाहरनो नागिरदों दिनै 1996 निफ्रायनो आं बे दुलाराय बाथौ आफादनिनो आफादगिरि जानानै रायजोफोरा आंखौ बे पदआव हानाय हायिया रोंनाय रोङिया बे उननि बेलानि खोथा मानसि रायजो राजाफ्रा माबोरै नुदों माबोरै नोजोर होदों खारन आं मोजां मोनब्लाथ' मोजां जाया रायजोफ्रा दिनै गायसनना दोननायलाय बेयावहा बे इडुकेसन डिपार्टमेन्ट बेवहा हाबो मोननो थाङाखैमोन जों बहुद नांलाय खमलायहैनो बाराय गुबुन हारिया खृष्टान धोरोमनि थानसालिखौ लुनो हादोंबा नामखौ लुनो हादोंब्ला जोंलाय मानो मोना होननानै नांथाबनानै बे जों खनासे जायगाखौ दिहुननानै जों फसंना दोनदों आरो जों गाराखै जे
धोरोमाखौ आबौ आबैनि दिननिफ्रायनो आइ आफा दिन्थिलांबाय जोंबो नोजोर होबोबाय आबौ आबै आइ आफानि नियम निति आसार खान्थिखौ नुनानै जोंनोबो मोनसे गुबुन रायजोआव थादोंब्लाबो जोंनो मोनसे निति नियम धोरोमखौ जों लांनांगोन लाखिलांनांगोन जों गाबोन थांगोन आफाया जोबलांबाय आइया जोबलांबाय दा जों जोबलांसै जोंनि फिउचारनि उननि गथ' गथाय उन्दै माखासे जेंनाखौ माबोरै जों बोस्रांलांनो हानो माबोरै देखायलांनो हानो माबोरै खुलुमलांनो होनो हानो माबोरै गिदिरखौ बरायनानै सन्मान होनो हानो मान होनो हानो बेफोर निति नियमखौ जोंहा मोनसे थान गैयाबानो मान गैया जायो जार घराव धान नाय तार मान नाय होनना बुंदों आसावबो बेखायनो जों बेखौ नाजाथाबनानै दिनैसिम जों लाखिना दोनदों आरो रायजो राजा अननायाव आं बे आफादगिरि जानानै जे फंनैसो बुंदो जे जोङो बे फैगौआवबो जेरै फंबायमोना जेरै होसोबोदों अरुणाचल इटानगर बे रायजोआवबो बाथौ गंसे दंमोन थौ नायना फैनि लोगो हमना फैनि ना जेरै फैदों आंनि गोसोआ ओरैबायदि गाबखांदों आयु दा नै मोनफैदों सफैदों जों ज' जाबाय माबोरैसो खुंलांहरनो माबोरै बुजायहरनो माबोरै रायदावहरनो दिनै बे फुंनि बेलायाव दिनै जोंनि समाजा दङब्लाबो अखानायब्लानो दाना नायगिरनाय हाजिरा मुजिरा मावना जानाय गोजा मानसि मालायनि गलाम जोङो समाय होनो हायैलाय फुंनि बेलाखौ जानगारनानै मोनाबिलियाव दानि बुंलांबाय दिउरि बिथाङा जा आरजखौ जों मोनाबिलियाव फुजा फाथल जायोबा जोंनि आखन होनाय गोनां जायोबा जों होयो बेबायदिनो जोङो फिसा फिसौखौ ज' जाना रायजो राजाखौ मोखां नुलायनाय बिनि फिसा नुलायनाय माबोरै आसार खान्थिखौ जों फिसाफोरखौ खुलुमलांहोनो हानो माबोरै आखन बोयो बिनि आखनफोरखौ दिन्थिलांनो हानो बेखौ आंनि अनुभबखौ आं नाजानानै दिनै खौसे दुलाराय बाथौ गौथुमखौ इटानगर पापुमपारा डिस्ट्रिक्ट इटानगर अरुणाचल प्रदेश निरजुलि जायगायावहा बे बाथौखौ गायसनना दोननाय जादों आरो फिउचाराव आंबो गाबोन जोबलांसिगोन गाहाय थाखोनिखौ मा बुजायलांनो मा बानजायलांनो माबोरैबा जोंहा गोख्रों जागोन माबोरै बुंबा जोंहा दावगालांनो हागोन माखौ मावनांगौ गोनां जोंहा दङ बेनि बेलायावहा जों सानगासिनो थायो नाथाय जोंहा आखायाव गोहो बोलो गैया अब्लाबो जों जेसेबां हादों जेसेबां हागोन आरो जेसेबां दावगालांनो हागोन बेखौ जों हदायैनो जोंनि अनुभब जोंनि आत्मायाव जों लाबाय थाना दङ आरो जों लांबाय थागोन आरो बेबायदिनो फंबायमोना समाय गतिके जोंखौ नायफिननांगोन जोंबो थाङा नङा थाङो सेमिनार बायदिसिना जोंबो गाहैयो नुजाहैयो बुंनो रोङाब्लाबो जों दसे बेला मोनसे समाय गावनि हादोर गुबुन जायगायाव रायजो जादोंब्लाबो जों सेमिनारखौ जोंबो होसोलांना जोंबो खोनासंहैयो मिथिं दावथिं जों एटेन्ड जाहैयो मालाबा समाव जों हाया न'खराव जुलि जानाय हौवा आरो हिनजावल' बोरै गानना थांनो बे बिदियाव जोंहा किसुमान हेंथा फैयो न'खर गुमनाय समावहा नोंथाङा बुंदों जे माखासे धोरोम सिबिनाय बेलायाव एसे हेंथा फैदों बा मानसिनि आंखाल बा सिबियारिफ्रा एसे सम बायदि फैनो हाया होननानै नोंथाङा फोरमायदों बे बाथ्रायाव नोंथाङा मोनसे दाजाबदेरनो लुबैबाय जिहेतुके नोंथाङा बे सानबाय आफादगिरि बाथौ गौथुमनि नङा होमबा बे बेलायाव बे ओनसोलाव गोबां बर' सुबुङा खम नाथाय गुबुन गुबुन हारि माहारिफोर बे जायगायाव दङ दा नोंथाङा बाथौ धोरोङारि हिसाबै बे ओनसोलनि गोबां हारि माहारिफ्रा नोंथांमोननि सायाव बेबायदि माबोरै अनसायनाय नोंथांमोना मोननो हायो बा बिथांमोना नोंथांनि सायाव माबाफोर नोजोर मा रोखोमनि दा बेखौनो बुंनो सानो जे धोरोम होनोबा जोंनि बर' माहारिखौ बुजायगनो हाया धोरोमनि बेलायावहा धोरोमनि गुरुत्व होआ बे गुरुत्व होयैखायनो जोङो माबोरै गुरुत्व होनो हागोन माबोरै थानसालिसिम लाबोनो हागोन बिनि गोहो सेस्ताया बिनि अनुभबा जोंनाव दंबाय थायो सोरबा फैनो हानाया फैयो फैनो हायिया फैला बेखायनो जों बैसागो फोरबो मागो फोरबो आरो ओंखाम गोरलैनि बे बिदियाव ज' जायो आरो बे मथे जों खुंलांबाय थागोन आरो बेखौनो बुंनानै दिनै बुंनो गोनांखौ जिहेतुके बेहाय नोंथांमोना निरजुलि निरिज ओनसोलावहाय गंसे गोथार बाथौ थानसालि मोननो हादों नङा होमबा बेखौ बोरैहाय बे थानसालिखौ मोननो हादोंमोन थानसालि लुफुंनायनि जिखिनि हानि एलटमेन्ट नङा होमबा आरो इयुनसिम बे थानसालिखौ मा महरावहाय आथिखालसे एसे साबसिन लुफुंनो हानाय बेबायदि माबाफोर गोदान थांखि बा बोरै मोननो हादों बेखौ एसे फोरमायनो थाखाय आं बेनो आं बेखौनो बुंनो नागिरो जे थानसालिनि रावाव जोङो बे थानसालियाव बे हाया फरायसालि डिपार्टमेन्टनि एडुकेसननिसो हामोन नालाय जोंनो होनो नागिराखैमोन दा जों बेयावनो अबजेक्सन खालामबाय
दा सास दं खृष्टानफोरनि धोरोम सास दङब्ला नामघर दङब्ला शिब मन्दिर दङब्ला जों मानो मोना जों मानो मोना होननाय लोगो लोगो जोंनो जेबो बिसोर उत्तर होआसै जोंनोबो नांगौ जोंहाबो समाज दङ जोंबो जोंनि कालचारखौ खुंलांनो लुगैयो जोंबो मोसागालांनो लुगैयो जोंबो सिबिलांनो लुगैयो जों मानो मोना बे हाखौलाय जोंनोबो होनांगोन होननानै जों जोंनि बे नेरिस्टनिनो बिगुमा डाइरेक्टरनाव जोङो गांसे लाइजाम होदोंमोन बे लाइजामाव खुनु उत्तर होआसै बिदि एलटमेन्ट होनो हाया होननानै दा जोङो नांथाबनानै जों मोनसे खलबसे हा जों सेनानै लानाय बायदि जादों बे एडुकेसननिफ्राय बे सेना लानानै दिनैसिम जों गुबुन बिसोरनो बे दख्लाफोरनि मालाय गुबुन रायजोनि हायावबो जायगायावबो जोङो बायनो होनानै इटानगर नाहरलगन बे निरजुलि गंथाम गामिजों जोङो हा बायनोबो नाजादोंमोन हा बायनो नाजानायबा बे समाव 5 लाख नांगौ होनना बिजाबाय धोरोमनि खुन्थिया गायसननो थाखाय हा नांगौब्ला 5 लाख थाखा नांगोन अब्लासो नोंसोर हाखौ मोननो हागोन जोंनाव 5,000 थाखा गैया 5 लाखखौलाय जों बबेनिफ्राय गथायनो बिदि होननानैनो जोङो बेफोरखौ ज्राब जुब गारनानै जों इडुकेसन सिङावनो जों नाजानांसिगोन नांलाय खमलायहैनो जों हाखौ दिहुननांगोन अब्लासो जोंनि हाबाफारिया जों मावफुंनो हागोन खारन बयबो मोनो बयनिबो थानसालिखौ सिफायोबा जोंबो बोख्लायना लागोन जों गावनो सिफायना लागोन अब्लाबो जों नाजानांगोन जोंनि हारियानो जोंनि समाजनि मानसियानो सोरबा ओंखारदों थुरि हानो सोरबा ओंखारदों नाङालै सोरबा हानाय नङालै बेबायदि बाधा बिगिनि बहुत फैदोंमोन नाथाय बाथौ थानसालियाव बेसेबांखिनि हा नोंथांमोना हाया बिगा मोनसेनि बारा 1.5 बिगासो हा जागोन बे गोथार बाथौ थानसालियाव थासिगोन बे थासिगोन जों थासान्दि बिनि जों जोबलांबाबो थागोन बियो जों नोजोर होगोन बेवहाय नोजोर होनो हानांगोन गाहायनि हायेननि आरो हाजोनि लानानै बयखौबो आं अनुरोध खालामो जाहाथे बे उटित कालाव जाहाथे जोबनानै थाङा जों गायसनबाय जेला बाथौखौ फज'बाय जेला जों जिरायहोनो हाबाय जेला बेखौ जों नोजोर होलांबाय थानो हानांगोन जों बेखौ जोंनो थानसालिखौ आबुं महर लुफुंनायनि मिजिं हिसाबै नोंथाङा माबाफोर रायजो राजानि बा ओनसोलनि मदद नागिरदों नामा बेयावहा सासे एमएलए किपा बाबु होननाय बेनि लकेल एमएलए दंमोन बिनावहा जोङो थांबाय खाम सिफुं लानानै बैसागो बोथोरनि समाव आर'नाइ आलायहैबाय गावनि अननायखौ बावहैबाय बिथाङाबो गनायनानै बे इलेक्सन समावहा जोंनो हाफ वाल लुना होनानै हाफ वाल लुना होफैनानै जोंनो एसे बे मदद खालामदों बिनिफ्राय जोंबो एसे जोंनि गावनि लकेल काउन्सिलरनाव जा गावनि अननायखौ मानदाव जासिहैनानै बावहैनानै आर'ज गाबनाय बिदि गाबहैथाबनानै जोङो बिथाङाबो जोंखौ मदद खालामदों बेखायनो दिनै हाफ वालखौ होनानै जोङो बेयाव जिरायनो हादों आरो जोंनो माने गैया नालाय फिसा उन्नाय बेलायाव संसार जानाय बेलायाव माला जों गावनि फिसाखौ नायलांनो माला फरायहोलांनो हानो माला धर्मनि स्थानखौ जों बानायलांनो हानो बेबायदि जोंहा बहुत जेंना फैदों खांनो थांबा खांनाय बेलायाव 100-200नि बादै जेबो होनो हाया हरनो हाया आंनो दा फुङाव जायोबा मोनानि नागिरनायाव आंहानो जन्जाल माने बहुत नारा नाथा जाना दङ माबोरै जों हरबाय थानो हानो दिनै बाथौ सिबिनायाव आर'जआव बावनायाव सिबिनायावबो जोंनो बै बावनाय सिबिनायनि जिथु नांगौ जोंनो गोनांथि बेखौबो जोङो खांनानैसो मावनांगौ गोनां जायो जोंनाव पुंजि धन गैया जिहेतु गोबां बाथ्रा जोंनि बाथौ बिबुंसार फोसावबाय थादों बे समावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेनगिरि बिथांनि न'खराव एबा नोंथांनि बे निरजुलि निरिस्ट ओनसोलनि गोथार बाथौ थानसालियाव सफैदों बेनि ओनसोलनि बाथौ धोरोमारि सिबियारि रायजोफोरखौ लोगो हमनो थाखाय फैगौ कार्बि आलं दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्मानि सायाव सावरायनो थाखाय फैगौ बाथौ गोथार साननि सायाव सावरायनो थाखाय नोंथांखौ लोगो हमफैदों नोंथाङा बे लोगो हमफैनाय बेलायाव नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्राय जोंनि दैदेनगिरि बिथांखौ माबायदि खौरां हरनो नागिरदों आं दिनै बेखौनो गावनि दुखुखौ ज्राब दोननानै ओरैबायदि खुसि मोन्दों जे आंखौ जि नागिरनानै बे ओनसोलावबो धोरोमखान्थिनि मोनसे खाम्फा दङ होननानै होसोबोदों जोंखौ बेसेबांसिम जे गोजौआव लांनो थाखाय नोंथांमोना नाजादों आरो बिराद आंनि दुखुआव दिनै गाबखांदों जे जोंखौ नोंथांमोना दिनै होसोबोना नायफैयाब्ला जोंखौलाय सोरथो नायबावगोन जों जायगा खेंखाय बिलाइबो होदोंमोन बै खाम्फा सोमोन्दोबो होदोंमोन बिथांमोना जोंखौ दिनैसिम नायफैनासै मंगल सिं हाज'वारिया खनसे नङा खननै खनथाम फैना थांबाय खिन्थु जोंनो बेबायदि रोखोम जों बिथांनाव बिनायबो जायाखिसै आरो बिथाङा बेबायदि गुरुत्तबो होआसै जे बाथौसालियाव गुबुन जायगायावहा जे जों लुना दङ गरनैसो खुन्था थोंसेनिबो बिथांनि सिन गैया
बेखायनो जों गाबखांनो ओंखारो जे गुबुन धोरोमनि मानसिफ्रा फैयोबा न' बेखौ आंनि नामाव लुना ला बेखौ आंनि नामाव मोनसे निसान लाखि बेफोरबायदिखौ जों नुना मोनो दा जोंनिया एसेबां दुरबलताना जोंखौ नोजोर होनांगौ गाहायनि मानसिया जों जे खारन धोरोमजों लोगोसे जों मनिस मानसि बेखौ जों लांनो जे जों जे बेयाव जुजिदों बा जों गाहायनिफ्राय जोंहा एसे मदद मोनोबा आरो एसे जों डेभेलप जाबो खालामबावनो हागौमोन नोंथाङा जिहेतुके दिनै बाथौ सुखुनाय जाबाय गोजोन्थों नोंथाङा सोंदों आंखौ 12 आरो 13 फेब्रुवारि मासावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि कार्यालय सेसनावहा गौथुमारि सावरायनाय हाबाफारि जानो फैगासिनो दं नङा होमबा बे बेलायाव इटानगर ओनसोलनिफ्राय नोंथाङा जिहेतु आफादगिरि इटानगरनि बेसेबांखिनि थान्दै नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाहैगोन होनना नोंथाङा फोरमायनो नागिरदों आं दा बेखौनो बुंनो नाजादों जे दा फंबायमोना नोंथांमोना फैबाय जेला दा बेखौनो आं फैनाय लोगो लोगो बेखौनो आं रायजोनिसिम नोंथांमोननिसिम जे खोन्थाहरनो सानदों जे दिनै जोंहा गामि गंथाम इटानगर नाहरलगन बे निरजुलि एरिया बे गंथाम गामिजों खौसे जानानै जों सावरायबावगोन बेनि बेलायाव समायबो दंबावो दा गंथाम गामिजों जि सिदान्थ जागोन बेबायदि जों जोंनि थांनाय मेजरिटिखौ बेसेबांसिम हागोन बेखौ जों निश्चय जों आगबरायगोन नोंथांमोननो मिथिहोगोन जानानै होगोन नोंथांमोना निश्चय खबर मोनगोन आरो जों बेवहा थांगोन जोङो गाबखांनाय दङ हायाब्लाबो न' बां गारनानैब्लाबो जों नुजाहैगोन बे जोंनि धोरोमनि बेलायावहा नों नुजाहैयाब्ला सोर नुजाहैबावगोन माने साबाजोंसो सासे जेरै जों बाथौ दङ बेबायदिनो जोङो गावनो जुजिनांगोन आं 12 जनसिम लांनो आखायाव लादों जोबोद गोजोनथाव बाथ्रा नोंथाङा फोसावदों आरो लोगोसे नोंथाङा बुंबाय फैगौ फेब्रुवारि 12 आरो 13 दुलाराय बाथौ गौथुमनि सावराय जथुमाव खमैबो 12 बा 15 नि गेजेराव नोंथाङा थान्दै दैथायहरगोन होननानै बा बाहागो लाहैगोन फोसावबाय जोबनायाव मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैबाय जिहेतुके फैबाय थानाय 26 जानुवारियावहाय बाथौ गोथार सान सफैबाय थादों बे बेलायाव नोंथांनि बे इटानगर बा लाहानगर ओनसोलावहाय बाथौ गोथार सानखौ माबोरै खुंगोन होननानै नोंथांमोना फोसावनो नागिरदों जोङो बेखौ फ्लेग डाउन खालामो जों समाजनि बायदि जेरै रायजो राजाफ्रा आगोलनि दिननिफ्राय जेरै देखायबोदों बेबायदिनो जों फोरबोखौ फालिलाङो जोंबो बाथौ सानखौ बेबायदिनो नेम नितिजोंनो गेजेरजों लाङो आरो समाजखौ लाफाना गोरोबलाङो